Hi there, welcome back to my channel. Srimati Pramila Rni Brahma ne ticket ko hanai jayaksi. Assam election 2026 ni bisai kotiyaw bitangne ticket ko hanai jayakai. Jeng boybo montigo Boroni bitanga sase gage rajkantигiri. Kokrajhar biapnifrai bitanga ticket monjan hasaiding. Beni थाखाय bitanga aros bilaiबो गथायदोंमोन. नाथाय बिथांनि बे आरज बिलाइखौ गनायनाय जायाखै। दा फाइनाली टिकेटखौ सोरनो होनाय जाखो? दसे उनाव आं फोरमायगोन। very interesting. देग्लाय कक्राझार बियाबाव BPF पार्टिया देरहागोन नामा? बे मोनसे गिदिर सोंथि जायो। थांनाय 2021 मायथाइनि इलेक्शन डाटाया बे सोंथिनि फिननायखौ होगोन हागोन नामा? BPF आ बै बोसोराव जेनदोंसोमोन दे। दा कक्राझार बियाबाव माबायदि दावहा जागोन? सोर सोरजों दावहा जागोन? दसे उनाव जों सावरायगोन गुवारै। बेनि अनगायैबो 2021 मायथाइनि इलेक्शन डाटाखौबो जोङो एनालाइसिस खालामगोन। माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागौ। सम दङबा नायलांबाय थादो। Please keep watching. Alright, नोंथाङा मिथिखागौ टिकेटखौ सेवली महिलारिनो होनाय जादों। दा सेवली महिलारिया सोर? हाग्रामा महिलारिनि बिसि, आंगो बिसि। BPFनि सिङाव थानाय कक्राझार बियाबनिफ्राय बिसायख'थि गेलेगोन बिथाङानो। very lucky person. गिबि खेबनि बिजाथि, first time candidate पलिटिक्सआव हाबजेनदों। सिगांनि बिसायख'थिनि गोरोंगौथि गैया, no experience। बिथाङा एक्सपिरियेन्स गैया दे। नै दासो पलिटिक्सआव हाबदों। पलिटिक्सआव हाबनायनि गेजेरजों बिथाङा केन्डिडेट जानो हादों, बिजाथि जानो हादों। very lucky person, very lucky person. Alright. आसामनि इलेक्शना 9 एप्रिल 2026 आव जागोन जों बयबो मिथिखागौ। BPF आ BJP जों लोगोसे एनडीए नि मोनसे बाहागो एलायन्स BPF आरो एनडीए ज' जानानै बे इलेक्शनखौ गेलेगोन जों बयबो मिथिखागौ। कक्राझारा मोनसे गोजौ थाखोनि राजखान्थियारि दावहाथिलि, very important constituency दे। very important बियाब कक्राझारा। Alright. गोख्रों बादायगिरि थायो, strong competition जागोन बाव, very strong competition. Alright. हाग्रामाया बावैसो BTC आव गोहो मोनफिनदों दे। 2025 नि इलेक्शनाव BPF आ देरहादों, हाग्रामाया देरहादों। BPF आ देरहादोंमोन 40 नि गेजेराव 28 मासिफोर, 28 seats out of 40 BPF आ थांनाय BTC इलेक्शनाव देरहादोंमोन। गोख्रों आफादारि नेटवर्क, BPF आ मोनसे गोख्रों नेटवर्क दं दे, आफादारि नेटवर्क, very big network। फोथायजाथाव लयेल भट बेंकबो दं बिथांमोनहा फोथायजाथाव लयेल भट बेंकबो दं। इलेक्शनखौ सालायनो थाखाय, कन्डाक्ट खालामनो थाखाय, इलेक्शनाव देरहानो थाखाय बिथांमोनहा मोनसे एस्टाब्लिश्ड मेशिनारि दं। Alright. Now the question is, सोंथियानो जाहैदों सेवली महिलारिया माबोरै देरहानो हागोन? आंनि माखासे पॉइंट दे। लिगेसी प्लास अन पावर सिम्पेथि जाहोन। गोदोनिफ्रायनो जोंहा हाग्रामा महिलारिया पलिटिक्स गेलेगासिनो दङ, बेयो मोनसे लिगेसी आरो सिम्पेथि दङ रायजोफोरा, बेयो मोनसे जाहोन जानो हागौ। गोख्रों दैदेनगिरिनि बिसि, गामियारि राजखान्थियाव गोसोआरि इमोशनेल, गामिनि रायजो राजाफ्रा इमोशनेल दे। सेवली महिलारिनो रायजो राजाफ्रा भटखौ होनो हागौ। गुदि सोमोन्दो लाखिनाय, ग्रासरुट एंगेजमेन्ट, आं नुनो मोनदों सेवली महिलारिया गामि थांनानै बेरायहैदों, गामिनि सुबुंफोरजों रायज्लायहैदों आरो गामिनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय बिथाङा मिटिंफ्राव बुंदों।
Gerupta mulampa alliance advantage BJP plus NDA. BPF NDA dong. This is a plus point. Ia menjadi advantage. Alright. Bitangha politics ni experience gaya. Nangkaine opposition party bungno hago. She is basically a proxy candidate. Ibadi bungno hago de. Personal versus party dilemma. Gawari bonam pasal party bele-bele. Biar moनसे बिथांनि थाखाय challenge जानो हागौ. Anti-incumbency खैफोद means दा BTC आव BPF दोलोआ सोरखार सालायगासिनो दङ. दानि सोरखारखौ जुदि रायजोफोरा मोजां मोनाबा रायजोफोरा सेवली महिलारिनि एगेन्स्टै भट होनो हागौ. And it's a big challenge. गोरा बेरेखा गोरा बिजाथि आरो लॉरेंस इस्लारिया ने UPPL नि कैंडिडेट बिजाथि. दा लॉरेंस इस्लारिया सासे गोख्रों पलिटिकल लीडर. ओंखायनो सेवलीनि बेरेखायै जोंहा गोरा बिजाथि दङ. बेबो मोनसे चेलेन्ज जानो हागौ. Alright. Assam सरकारा दिनै रां राननानै होदों. इलेक्शन जानायनि आगोल गोबां स्किम लानानै गोबां स्किमनि मुङाव रां राननानै होदों. BTC सरकाराबो राननानै होदों. 15,000 राननानै होदों सासे आइजोनो. आसाम सरकारा सासे आइजोनो 10,000 रां राननानै होदों. मुख्यमंत्री महिला उद्यमिता स्कीम एबा अभियाननि गेजेरजों. Alright. Now, जोंनि कक्राझार बियाबाव constituency आव जोंहा दङ 1,47,102 voters. भटार होग्राफोर बियो. बेनि गेजेराव आइजोफोरनि अनजिमायानो जाहैदों 74,864 voters. दा MMUA मुख्यमंत्री महिला उद्यमिता अभियाननि गेजेरजों बिथांमोना साबेसे आइजोफोरनो रां होदों? 17,963 आइजोफोरनो बिथांमोना रां होदों. आसाम सरकारा रां होदों. आरो this is equal to 12.21% of the total voters of Kokrajhar constituency. Kokrajhar constituency ni 12.21% voters ni अनजिमा बियो. That means Assam सरकारा already 17,963 आइजोफोरनि गोसोखौ इनफ्लुएन्स खालामबाय. इलेक्शननि रिजाल्टखौ सोलायनो थाखाय नाजाबाय आसाम सरकारा. 12.21%. सासे हिन्जाव सासे आइजो नखरसेयावथ' सासेल' थाया. खमसे खम सानै थागोन. आइजो आरो बिथांनि हौवा एबा सोरबा सासे. नंखायनो 2 लायोबा नखरसेयाव मा जागोन बे? 24.42%. It's a huge number. Basically, it's a very, very huge number. लोगोआव आरो BTC निबो इनफ्लुएन्स दङ. BTC सरकारनिबो इनफ्लुएन्स खालामनाय दङ. BTC सरकाराबो फैसा होदों 15,000 per head. Big number, right? আমি 15,000 টকা ধনখিনি পাই খুব আনন্দিত. আমাৰ ৰঞ্জন গ্ৰুপটো 15,000 টকা লৈ আমি কিবা হাঁহ ছাগলী ব্যৱসায় কৰিম বুলি ভাবিছো. লগতে আমাৰ হাংগাৰামা ছাৰক যথেষ্ট ধন্যবাদ. লগতে আমাৰ ডনেশ্যন ছাৰক. All right guys, 2021 मायथाइनि इलेक्शनाव UPPL दोलोआनो देरहादोंमोन. सेकेन्डआव फैदोंमोन BPF पार्टी. Right. Now,
UPPL party amendment 83,515 votes. Are BPF party amendment 63,420. Huge gap. Okay, huge gap. In terms of percentage, UPPL daily amendment 54.57%. Big number. Are BPF party amendment 41.44%. Now, votes difference जाइदे 20,095 votes. 20,095 votes. Okay. Now, ang polling station level सिमन से analysis खालामदों. ang नुनो मोनदों जोंहा दङ 282 polling stations क'क्राझार बियाबाव बै समाव आरो बै polling stationनि गेजेराव 213 polling stationआव UPPL आनो actually देरहादों. It's a big number of polling stations. 213 polling stations out of 282. It's a huge number. The BPF are only 69 polling stations out there. Only 69 polling stations. Alright. Highest polling station जेराव नाकि UPPL देरहादोंमोन बिनि percentage जाहैदोंमोन 81.05%. That means मोनसे polling station दं दे बे polling stationआव बुंजायो जे only UPPL supporters. थिग बेबायदिनो आरो मोनसे polling station दङ जेराव BPF नि polling station बुंजायो 87.52% supporters दङ बे polling stationआव. The lowest जेराव माने सबसे खम supporter दङ BPL नि थाखाय UPPL नि थाखाय only 9.12% voters are UPPL supporter by polling station. That's it, very small number. थिग बेबायदिनो BPF आबो मोनसे polling station दङ जेराव only 15.16% आ BPF को support खालामदोंमोन. Very small number. Alright guys, जोबनायाव फंसे बाथ्रा बुंनो सानदों. Dynasty politics. बेयो सेवली महिलारिनि थाखाय मोनसे गिदिर जेंना, crisis, challenge जानानै थाबाय. बेनि सोमोन्दै नोंथाङा मा सानो? Comment sectionआव लिरनानै हरदो. Alright guys, दिनै एसेनोसै. सेवली महिलारिनि जेननाय देरहानाया इलेक्शनाव जेननाय देरहानाय बाथ्राया रायजोफोरनि आखायावसो दं दे. आसाम सरकारा नाजागासिनो दंथारो ओवरऑल देरहानो थाखाय इनफ्लुएन्स खालामगासिनो दङ. बेबायदिनो बिटिसि सरकाराबो इनफ्लुएन्स खालामगासिनो दङ. नोंथाङा मा सानो? सेवली महिलारिया बे खेबाव देरहागोन नामा? अन्नानै कमेन्ट सेक्सनाव लिरनानै होदो. Thanks for watching. लोगो मोनबावगोन. Until then, take care. Bye.